लोगोफोर नोंथांमोनाबो आथोन गोलाव खालामनायनि नंखाय मुलिनि फानजारियाव फान्दाय जाबाय नामा? मा लोगोफोर नोंथांमोनाबो आथोनखौ मुलि एबा मालिस खालामग्रा थावजों गिदिर आरो गोलाव खालामनो हायो होननानै फोथायो नामा? लोगोफोर जोङो बे बाथ्रानि सायावनो दिनै साइन्टिफिकलि आरो लजिकेलि बाथ्रा सावरायगोन। सेथि पइन्टआवनो दं आथोननि महरनि सायाव मिथिनो गोनां गुबै बाथ्रा। गिबियावनो नोंथाङा फोथायनांगोन दि आथोननि महरा जेनेटिक्सनि सायावसो निर्भर खालामो। मेडिकेल साइन्सनि बायदिब्ला आथोनखौ मुलि, थाव एबा क्रिम बायदिसिनाजों माब्लाबाबो गेदेर आरो गोलाव खालामनो हाया। नैथि पइन्टआवनो दं मार्केटआव मोननाय गोबां मुलिफोरनि थार बाथ्रा। नोंथांमोना गोबां एडफोर नुदों जानो हागौ, जाय एडआव बिथांमोना 3 निफ्राय 4 इन्चसिम आथोनखौ गोलाव आरो गिदिर खालामनो हायो होननानै। नाथायबा हले बेयाव जेबो साइन्टिफिक प्रुफ गैया, किन्तु बेयो जोंखौ हार्मोनेल इम्बेलेन्स आरो साइड इफेक्ट्सबो खालामनो हागौ। थामथि पइन्टआवनो दं माबाफोर नेचुरेल आदब खायदाफोर दं नामा? जुदि नोंथाङा आथोननि हेल्थखौ मोजां खालामनो सानो, अब्ला नैबेफोर आदबाव एबा टेकनिकआव गोसो होब्लानो जाबाय। एक्सारसाइज, किगेल एक्सारसाइज आरो पेब्लिक स्ट्रेंथ एक्सारसाइज बेफोरो नोंथांनि थाखाय हेल्पफुल जागोन। डाइट, प्रटिन आरो हेल्दी फ्रुट्सजों ब्लाड सार्कुलेशना मोजां जायो। मेन्टेल स्ट्रेस, जायजों नोंथांनि आथोना फिसा जायाबो जानो हागौ, नाथाय बेजों नोंथांनि पारफरमेन्सआ खमायलांनोबो हागौ। बेनि थाखायनो जेसे हायो एसेनो स्ट्रेस आरो एनजाइटिफोरखौ नागारनो सेस्था खालामब्लानो जाबाय। ब्रैथि पइन्टआवनो दं मा मा बुस्थुनिफ्राय जोङो साबधान थानांगौ। गोरोन्थि मुलि, डाक्टरनिफ्राय जेबो इनफरमेसन लायालाबासिनो मुलि जानाय, बेफोरो जाबाय जोंनि देहानि थाखाय जोबोद गाज्रि एफेक्ट खालामो। बेनि थाखायनो अरायसम जेसे हायो एसेनो बेफोरनिफ्राय जानगाराव था। नोंथांमोना इनफरमेसनखौ मोजां नांदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे फेमिलिफोरनोबो बा फ्रेन्ड्स नोंथांमोननोबो भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय। आरो माबाफोर सोंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय।